दिनै जि गरम गरमथार बोथोरा बिबारफोराबो बाहेराव ओरैनो प्लास्टिक सिबबाय दं सोर सानामोन गाइखेर लोङा होनदां माथो सा लोङा मानसियानो बोरै हाबखोथो लोंबाय रोंसै बिमाजों बायदि मानसि दे आं सय एसे गरम जोङो नै थालिर आलु खांख्लर जायालै आं लायना इमान हाब मानसिफ्रा फेन लगायनाय गरम एफा गरम जाना फुल गारदेना फिसाया गासिनो गरमावनो एफा गरम जादों मा जाग्राथ' गैया बेसे जाबाय थानोसै जाय बिथांमोना दिनै बे ब्लगखौ नायदों लाइक साबस्क्राइब शेयार खालामना हो गरमाव नै लाल साहा गावगासिनो न'सिङाव थानो हाया सम गरमा आइनि फेनालाय एसे मोजां फेना एसे मोजां फेना लाबोहै लायनानै एसे हाबियावनो साहा लोंगासिनो लोंखांबायथ' गोदै आग्लिना नांलांनो मानसियानो ओंखाम जानाय थिखै जोङो हारा ख्रां ख्रां जादों